बङाइगावआव थांनाय सुक्रुबारखालि मोनसे गिख्रंथाव जाथाय जानानै थांबाय। बङाइगावआव सुक्रुबारनि मोनायाव बेंटल गेटनि सोमखोर नोगोर होननाय जायगायाव प्रबित दैमारिनि न'आव दैयाव मुलि होना दोनफैना गासैबो न'नि रां रुफा आरो सना रुफाफोरखौ लांजोब्बाय होननानै मिथिनो मोननाय जादों। माबे समाव थिंखियाव फैनानै निसा होफैखो? बे दैखौ लोंबाय, ओंखाम ओंख्रि जाबाय, बिसोरो साननिफ्रायनो निसा नांखाबाय। मानो उन्दुनो ओंखारबाय थादों बेबायदिल' सानबाय, रावबो सोंलायलाया जाहैदों। बेवायाबो अफिसाव थांबाय, अफिसाव उन्दुनो ओंखारहैबाय, टेन्ट'हैबाय। आंनि बियादैयाबो स्कुलाव थांबाय, स्कुलाव थांनायाव टेन्ट'नो ओंखारहैबाय थाबायनो, उन्दुनो ओंखारहैबाय थाबाय। बिजावजालियाबो न'आव थानायानो खामानि मावनायानो उन्दुनो ओंखारबाय थाबाय। मानो बेबायदि जादों सानबाय थाबाय। आंनि ओमफ्राय बिबनां सासे जोंहानि आजादफाखौ दोनलांनो थांदोंमोन बङाइयावहाय ट्रेनाव। ओमफ्राय बेबो साहा खापसे लोंबोनाया बेहाबो न'आव उन्दुनो ओंखारफैबाय, उन्दुफैबाय, बेबायदिनो जाबाय। नैबे दरजाखौ गासिबो ग्रिल ट्रिल हास'जोबदों आरो हाबनायाथ' खोरखिजोंसो हाबदों, दा देखायगोन आं। बै गारिखौ मानि खुलिजोबदों, गासिबो गारनजोबखादों। नैबेजों हाबदों आरो मेन हाबनाया। बे खोरखिखौ एरख'नानै बेवहाय ग्रिल दंमोन, ग्रिलखौ साफा हास'जोबदों आरो बेवहाय सोरनिबा सियार बोराय लानानै सियार बोरायजों गाखोनानै हाबदों। नै बेजों गाखोनानै हाबदों। ओरैबायदि गिथावथाव जाबाय। एथ' गोजौआव दोनो, सात मोनथाम जाबाय, बेयावसो दोनहैयो थिंखिखौ। माबोरैबा गाखोनानै बे थिंखियाव बेबायदि निसा होनानै दोनखो? खावखां आरिखां दै थिंखिसेखौ गासिबो आगारनानै गालांजोबदों आरो थिंखियाव दै थोबसेबो थायाखै। टेस्ट खालामनानै नायजानो गिखो ना माखो? बेखायनो जों मिथिनानै मोनबाय दै थिंखियावनो होदों। बिसोरो बांद्राय जायोबा मानसिया थैलायोबा दिगदार जागोन साननानै दै थिंखिसेखौ आगारनानै गालांजोबदों। जगाव दङमोन, ओमफ्राय दा बथलाव दङमोन। दिनैनि गेजेराव मोनथिगोन आरो टेस्ट नायनायाव मा मोनो। दा मानसिनि जिउ जिबना बासिबाय, बेनो जथेस्थ' होननानै साननानै लानांसिगोन। आंनि बेवाय बिजावजालिनि बियादैनि जिउआ बासायबाय। बेफोरबायदि रां रुफा सना रुफानिफ्राय मानसिनि जिउ जिबना फिसासिन जानो हाया। मानसिनि जिउ जिबना अरायबो गेदेरसिन। मानसि थांनानै थायोबा बेफोरखौ सानसेबाबो सोरजिफिननो हागोन। बेखायनो आङो इसोरखौ रोजा रोजा साबायखर बावबाय, जेनेबा मानसिनि जिउ जिबना बासायनायनि थाखाय। जोंना बियादैया सिरि मोनदोंमोनबो जाहैबाय एसे, ओमफ्राय गोदो गोदो मोनदों निसा नांनायजों, ओमफ्राय जेबो होख्रावाखै मायाखै। फैग्रा लाइट सुफैखादोंनोबा, लाइट सुबाथाय जोंना बियादैया सिरि मोनखायो। ओमफ्राय ग्लोब खाख्रबनानै थादों बे गथ'आ। ओमफ्राय गाव उन्दुनाय खरसायावबो माबा माबि नागिरदों, थेवबो जेबो होख्रावनो गाबख्रावनो बायखोफैयाखै आरो। होख्रावनायबा आरो दिगदारसो जागौमोन। बेनो मोजां जादों सिरि सिरि थानायानो। दा जोङो जोबोद गिनो गोनां मोनबाय आरो टाउननि न'फ्राव थानायाबो। सानफ्रावबाबो खाथे खुथे खुगा खाथेनानै फालें बक्सआव सोनानै बिसिनि खाथियावनो बिदि जाखांबाय। फालें बक्सआव सोनानै मालखौ खावनानै लांनाय, ओमफ्राय मानसिखौ बेयावनो जोबनानै गालांनाय। बोरैबा नागिरलाबायनायावसो मानसिखौ मोनफिननाय जादों आरो। बिराद गिथाव बाथाव जाबाय बेखायनो लोगोफोर।